सेनं बालिगरा गामिनि फोथाराव फार्स्ट एभार प्राइज मानि एथलेटिक्स कम्पिटिशन जादों। सेनं बालिगरा गामिनि गेलेग्रा फोथाराव गोबां लाइमोनफोरखौ फेग्रा मुवानिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन बेखौ नोजोर बोनानै समखं जिपि, डेकाफाम जिपि, सिमेन्ट सापरि जिपि आरो मिसामारा जिपि बे गासै मोनब्रै जिपिनि लाइमोनफोरनि थाखाय 27, 28 आरो 25 सानथामनि हाबाफारि लानानै बालिगरा लाइमोन आफादा गोबां गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे बे बादायलायनायाव दान बान्थाबो होनाय जागोन आरो बे दान बान्थानि गासै बेसेनखौ 3 नं बालिगरा गामिनिनो सासे गोख्रों फालांगियारि मुस्रि मिथिंगा सरगियारि बिथाङा होनाय जागोन। बेनिनो दिनै गिबि हाबाफारि हिसाबै फुंबिलिनि समनि 8 रिंगायाव 1 नं, 2 नं, 3 नं आरो 4 नं बालिगरा लाइमोन आफादा जायगा फोसाबना होयो। बेनि उनाव 10 रिंगायाव गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सारांगा गगৈ असि, सिमेन्ट सापरि पुलिस थाना आरो बे हाबाफारिखौ सालायलाङो मुस्रि बिद्देश्वर दैमारि आफादगिरि गेलेमु खुंथाय आफादा। बे बादायलायनायाव दिनै गिबि सान हिसाबै गोबां गेलेगिरि लाइमोनफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोननि रादाब बिजोंनिसिम गासै सुबुं माहारिनिसिम जोंनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। बालिगरा लाइमोन आफादा 2012 मायथाइनिफ्राय जोङो आफाद महरै गायसननानै जोङो गोबांथार खामानिखौ जोङो मावबोनो आखायाव लानाय जादों। हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो माखासे समाव हारिमुनि माखासे खामानि मावबोनाय जादों आरो दिनै जोङो 27, 28, 29 जुन 2024 बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै बालिगुरा अदेबानि 1 नं बालिगुरा गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै खारनाय, बारनाय, गोजौ बारनाय, हाइ जाम्प बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै सेथि साना 27 जुन 2024 बेवहाय लाइमोन आफाद हिसाबै जोङो जोंनि थांखियारि नोजोरफ्रा बियो जे ओनसोलाव जोङो लाइमोनफोरखौ जोङो फेग्रा मुवानिफ्राय जोङो माबायदि गोजानाव थाहोनो हागोन आरो लाइमोन बिथांमोनखौ जों माबायदि जौगाहोनो हागोन, फरायनायनि बिथिङाव हमनानै ला, गेलेनायनि बिथिङाव हमनानै ला, जोङो जौगाहोनायनि सिन्था सरसाफोरखौ खालामनानै जोङो दिनैनि बे गेलेहोनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेथु जोङो लाइमोन आफादानो मोनसे हारिनि सिनस्रि, जाय बिथांमोनखौ जों लानानै हारिखौ जौगानायनि थाखाय जोङो अरायसम सानबाय थायो। दा बेनिनो मोनसे दान बान्था बावगिरि महरै जोंनो सासे मोजां समाज सिबियारि मिथिंगा सरगियारि 3 नं बालिगुरा गामिनि बिथाङा फालांगियारि दा बिथाङा जोंनो माखासे बे दान बान्था महरै बिथाङा जोंनो मोनफ्रोमबो हाबाफारिनि दान बान्थाखौनो बिथाङा बावनो थाखाय सिगांदों आरो बिथांनि हेफाजाबजोंनो जोङो दिनैनि बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। जोङो लाइमोन आफाद हिसाबै जोङो जौगानो गोनां जायोब्ला मोनसेल' जायगायाव जोङो जौगायोब्ला मोनसे माहारियारि आफाद बा ओनसोला जौगानाय नङा। दा बेनिखायनो जोङो जोंनि ओनसोलाव जौगानाय आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जौगानांगोन। दा गुबुन गुबुन ओनसोलावबो जौगानो गोनां जायोब्ला जे जों लाइमोन आफादा बालिगुरायाव हाबाफारि लानायाव हेफाजाब होलायनाया गोनांथार बियो आरो बे हेफाजाब होलायनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन ओनसोलाबो जौगागोन जों बेखौ मिजिंथिदों। बावहाय जोङो मोनब्रै जिपिखौ लानानै जेरै समखं जिपि, सिमेन्ट सापरि आरो डेकापाम, मिसामारा बे मोनब्रै जिपिखौ लानानै जों बावहाय गिबियै जोङो होनाय जादों। बेयो देग्लायसो गिबि मानि प्राइज जों बे हाबाफारिखौ लानानै जागायनाय जादों दिनै। जोङो दिनैनि बे सानाव गिबि हिसाबैब्लाबो जोङो गोबांथार बादायगिरिफोरखौनो मोननो हादों। बावहाय जोङो 300 बा 350सोनि गेजेराव जों मोनदों। बेखौ जों नोजोर होयोब्ला नुनो मोनो लाइमोन बिथांमोना खुब मोनसे गोसो जानाय, बे आग्रह गोसो जानाय बिथिंखौ नुनानै जों खुब गोजोननाय मोनदों आरो गाबोननि हाबाफारि बा साननै हाबाफारि दंबावो बेवहाय जोङो ओनसोलनि लाइमोन बिथांमोनखौ बाहागो लाजानायखौ लुबैदों। गासैबो साफ्रोमबो लैहोर फैनानै सानफ्रोमबोनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो आयदायावनो बाहागो लानानै जोंखौ जाफुंसार होगोन बेखौ जोङो नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायहरनाय थादों। गोजोनथाव खौरां,
क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।